जोङो बिथां साथामनि गेजेराव बांसिन गोलाव सम लोगो मोननाया आदा करेन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बारग' MLA आरो बिथाङा मोनाखै बै समाव जों उन्दैमोन जोंहा महेश्वर दाखौबो आङो गुबुन जायगानि जानायलाय बारा खाथियाव मोनाखै बै समाव दा दिनैनि साना जोंनि थाखाय अरायसम गोसोखांजानाय सान जागोन आरो बर' माहारियाव जोङो गोबां दा बेवहाय बिहुराम बर' बिथांनि जि बिहोमा बेखौ जोङो मालाबाबो बावनो हानाय नङा आङो दिनै खावलायगोन जिहेतु रौता ओनसोलनि बेवहाय माखासे गेदेमाफोर दङ बयबो सावरायलायनानै बिथांमोन साथामनि जों जोनोम सानफ्राव